बेलाय माथो नै आंनि फिसाजोआ बेनो नै लाबोबाय होननाया लाबोबाय दा एबारसो फोथायसिगोन दा नोंसोर नैलाय फिसाजोआ नै हाय होनहरदो दे मामि दे बाय बाय होनदो दे मोजाङै होनदो मोजाङै बाय बाय होनदो दे गासैनिसिमबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दायो आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों नोंसिनिसिम आं माखौ फोरमायहरनो सानदों मानो होनबा बयबो आंखौ सोंहरगासिनो आरोना हाबा जाबाय नामा होननानै ओमफ्राय दा बेनि थाखायनो आङो खिथानो होननानै आं दिनै भिडिअ लानानै फैबाय आरोना दायो नोंगौ आं हाबाया जाबाय ओमफ्राय आंनि फिसायनि गामिखौबो सोंहरदों आरोना आं खिथालांनायसै फिसायनि गामिया थिगखायानो आंनि फिसायनि गामिया ओमफ्राय फिसाया माने आंनि बोराया जेबो मावा आरोना ओरैनो थायो जेबो मावा न'आवनो थायो ओमफ्राय गामिनि नामखौ आं इसेबां मानि मोनथिजोबा आंथ' जेबो रोङा थांनोबो रोङा जेबो ओंखारनोबो रोङा जेरावबो न'निफ्रायनो माने थिबखाय होननानै मिथियो आरोना थिबखाय होननानै खिथादों ओमफ्राय गामिनि नामखौ खिथादोंमोन बावबाय आङो गामिनिखौहाय ओमफ्राय उनावहाय आस्थिनो गासिखौबो खिथालांनोसै दालाय अफायथो हाखु दाखु खिथाजोबनो हानो आरोना ओमफ्राय नैबे गाज्रि कमेन्ट हरग्राफोरखौ आं बुंनो सानदों आरोना हौवाफोर हिनजावफोर दङ गाज्रि कमेन्ट हरग्रा आरो साफा सानैल' बारा इसिबां मानि नङा आरोना बिसोर बे गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा गोसोआव लाबानो जाबाय आरोना आंहा मानि हाबा जानो मोन्थाय गैयामोन आरो हाबा जानो मोन्थाय गैयामोन आं बिदिनो थाबाय थानांगौमोन नोंसिनि बायदिबा आरोना ओमफ्राय मानो होनबा आंनि फिसानि थाखायबो बुंदों आरोना आंनि फिसाखौ न'आवहाय गारबोबाय गावहा माबानानै हाबा जाबाय माबाय बेफोरबायदि गाज्रि बुंदों आरो आंखौहाय ओमफ्राय आंथ' आरो आंनि फिसाखौ आङो ओरैनो गोदाव सोराव आनथानि गारबोआखै जेराव मोनो बाहायनो आं गारबोआखै आं आंनि न'आव गारबोदों आंनि बाबा आरो आं आदा बाजै मोननियाव गारबोथ'दों मानो होनबा जों मन्दिराव हाबा जादों ओमफ्राय बे मन्दिराव हाबा जानाय समावहाय मानो होनबा हाबाखौ लानो उसुबिदा जागोन नामा बेबायदि साननानै दोनबोथ'दोंमोन आरोना न'नि मानसिजोंबो रायज्लायनानैसो फैखादों ओमफ्रायहाय बिसिनिफ्रायबो गामिनिफ्रायबो रायज्लायनानैसो हाबाखौ जाखादों आरोना मिलायनानैसो जाखादों ओमफ्रायहाय हाबा जाखांनानै साननै सानथामसो थानानै लायनोसै बिदि होनबाय हाबा जाखांनानै सानथाम थानानै लायदों जोङो फिसाजोखौ अनिसाखौ सानथाम थानानै लायदों आंनि बोरायाबो रायज्लायनानै फैखादों आरोना सानथाम थानानै लायनोसै होननानै ओमफ्राय सानथाम थानानै लायफिनबाय जोङो मानो होनोबा जों हिनजाव मानसिया हाबा जाया माथिनो मालाबाबो जों ओरैनो थानो हाया नोंगौ आङो फिसाखौ देरा माथिनो आङो फिसाखौ फेदेरस्लाबनो हाया माथिनो हाबा जादों मानो होनबा माखासे हालोदनि थाखाय हाबा जानांगौ बायद' जादों आरोना आङो जेन'बा बुंदों आंखौहाय फिसायनि थाखा मोननायजों देलायदों गानदों जोमदों बाहेरायाव ओंखारदों बिनि देलायनायानो आलादाखा बिनि देलायनायनि थाखायनो बियो थाब हाबा जाफिनखागोन माफिनखागोन बेबायदि आंखौहाय बिराद गाज्रि बुंदों आंथ' बेफोरबायदि कमेन्टखौ आङो फरायनानै माने नोंसिनि एन्सार होफिनला आरोना मानो होनबा लासिं सिं जायो आं बिदि कमेन्टखौ आं फरायनोबो लाजियो खोन्थानोबो लाजियो आं बेबायदिबो रावखौबो आङो बिदि गाज्रि कमेन्टबो बुंनाबो हरा आरो आं गाज्रि रावबो आं बाहायाबो रावखौबो न'खरावबो जोंनियावहाय नांलायनो खमलायनोबो बिदि गाज्रि भाषाबो गैया बेनि थाखायनो आं दा कमेन्टखौहाय बिसोर सोर मानसिया आंखौ मा बुंहरदों बेखौ आं जेबो बुंनो थाङा आं जेबो बुंला मानो होनोबा आं दुखु मोनदों आरोना बेखौल' आंनि फिसाइया थैदों नोंगौ आंनि फिसाइ थैनायावहाय लैहोर लैहोर गामिनि मानसिफ्रा गासैबो गावनिनो आंगो बर' फिसा होननानै आंखौ बयबो अनसायफैदों बयबो नायफैदों जों जाथि मोनसेयानो होननानै आंखौ बयबो नायफैदों आंनि फिसाइ गोमानायाव थाखा फैसा डनेसन होफैदों आंनो बे डनेसना आंनि फिसाइनि सारादुआवनो थांजोबखादों दै आङो थाइसेबो आं दांनोबो मोनाखै ओमफ्राय आं बुंखादों आंनि बेवाइ बिजावजालि आंनि बिहावखौ आं बुंखादों नोंसोर गोसोबायदि खरसखौ बानाय आं जेबो बानायनो रोङा होननानै आं बुंखादों आंनि बोरायनि न'खरनिया गासिबो गोसोबायदि खरसखौ बानायजोबदों आं जेबो बानायाखै नोंगौ बिसोरबो बिहावमोनहाबो खिथारोंगोन बेवाइमोनहाबो खिथारोंगोन आं बानायफैयाखै खरसखौ सारादुआवनो थांजोबखादों फैसाया जाखिनि मोनदों ओमफ्राय आङोहाय बेखौनो आंखौहाय बुंदों फिसाइनि थाखा फैसा मोननाय फिसाइ थैनायनिजों देलायदों मादों होननानै फिसाइ थैनायनिजों आं देलायाखै दे आं जेबो मोनबोआखै आंनि फिसाइ थैनायनिजों आंखौ थगायदोंसो सानगोन मानसिफ्रा एकदम थगायदोंल' सानखागोन आंखौहाय मानो होनबा फैसाखौथ' बयबो होफैनाय नालाय बुरजा मोनदों सानगोन थगायदोंसो बिदि सानगोन आंखौहाय थगायाखै आं खिन्थु आं मोजांसो बुंदों आङो फिसाइ थैखांग्रोमोना फिसाइ थैबाय आरो फिसाइ थैखांग्रोमोना बिहावखौ गारना फैदों होनदों ओरैनो मालाबाबो गारनानै फैया गावनि न'खरनि मानसिखौहाय माबा मोनसे जाथाय जायाबा सिंनि जाथायखौ गासिखौबो मानसिफोरनो सोब मानसिनोनो सेयार खालामजोबनानै होनो हाया जोंनि न'खराव मा जादों जोंनि न'खराव मा दावराव दावसि जादों मानि थाखाय आंनि न'खराव आं फैफिननांदों बेखौ गासिखौबो गुबुन मानसिनो मानि थाखाय सेयार खालामनो लाब गैया सेयार खालामनानै मानो होनबा
गावखौनो गाव फाननानै लानायसो जायो। बेनि थाखायनो आङो शेयार खालामनो गोनांथि गैया। आं खालामथायाबो आरोना बेखौ आं मानि थाखाय फैदों जेबो शेयार खालामा आं। मानो होनबा आं बेफोरबायदि दावराव दावसिखौनो आं लाजियो। आं नांलाय खमलायबो रावजोंबो नांलायाबो खमलायाबो आङो गासैजोंबो आं गोरोबनानै जागोन थागोन बिदि साननानै थायो। आं सिरि थायो आरोना आङो। ओमफ्रायहाय आंखौहाय माने बेफोरबायदि बुंनायानो आं बिराद लाजिनाय मोन्दों आरोना। आंखौहाय मानो बै गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा मानो आंखौहाय मानो बुङाखै नों हाबा जानो मोना नों मानो इदि होननानै बुङाखै। बिसोरो बुङोबा जुदि आं थागौमोन ना, हाबा जानो मोनानो आंहा बेबायदि साननानै थागौमोन। जों हिनजाव मानसिया थैजासे इदि फिसाइ गैया मा गैया थानो हाया। आंहा फिसा सासे दङ, बेखौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौनि खोथा दङ। आं माजों फोरोंलांनो। आंहाबो बिदाया फेमिलि दङ, माबा फिसाजो दङ, बिसि दङ, आरो बाबाया जोंजों थाया, बेलेगावसो थायो बाबाया। बेनि थाखायनो बेबोथ' आदायाबोथ' बाबायाबोथ' आंखौ नायबाय थानो हाया। आरो बेथनाबो आंना दिनै साख्रियाबो आंना रेगुलार नङा, दिनै मान्थलि बेथन मोननाय नङा आंनिया। बेथन मोननाय नङा, मान्थलि मास जोबबानो बेथन मोननाय नङा। मास जोबबानो दि बेथन मोननाय मोनबा रेगुलार मोनबा साख्रिया, आं हाबा जायामाथिना आंनि फिसाजों बेखौनो लानानै आं जानो हायोमोन। बा आंनि फिसाखौ बेजोंनो आं फेदेरलांनो हायोमोन बे साख्रिजोंनो। रेगुलार नङाना दाथ' आङो माजों फोरोंनो। 6 मास 7 मास बा 8 मासजोंसो बेथन खनसे मोनो आङो। होमबा बे खनसे बेथन मोननायाव आं बेजों जानो हायो नामा? इसिबां मानि बयबो बुजिनांगौ, बयबो रोंनांगौ आरोना। एसेबाबो साननाय मेलेम थानांगौ मानसिनावहाय। एकदम गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा गोसोआव ला आरोना। बै सबखौनो आं बुङाखै, बिदिनो बे गाज्रि कमेन्ट हरग्रा साफा सानैखौल' बुंदों। बांगालनि मैगं जानायखायनो आंहा गाज्रि जाबायनो आखला, बांगालफोरनि मैगं जानायखाय। होमबा गावस्रा बांगालफोरनि मैगं जायाखै नामा? आंल' जादों नामा बांगालनि मैगंखौ? होमबा अयनायखा नायलाय माबायदि बुङो। आं फिसाजोखौ गारबोयाखै, फिसाजोआ आंजोंनो दङ। आं फिसाजोखौ देखायलांबाय थागोन, नायलांबाय था। आं उनाव लास्टाव आं खिन्थागोन आरोना। आं बुंनांगौखिनिखौ आं बुंगोरजोबगोन। बेलाय माथो नै आंनि फिसाजोआ बेनो नै लाबोबाय होननाया लाबोबाय, दा एबारसो फोथायसिगोन दा नोंसोर। नैलाय फिसाजोआ नै हाय होनहरदो दे मामि दे, बाय बाय होनदो दे मोजाङै होनदो, मोजाङै बाय बाय होनदो दे। एकदम दुगैनानै देलायखांबायमोन मानसियाहाय, ओमफ्रायहाय नै सेस लेथ्रा जाफिनजोब्बाय। मेथाइबो जाबायना, फोथायाबो फुनलाना लाजोब्बाय दा नोङो। बेलाय आंनि फिसाजो नै ओमफ्राय सानदों मा नै मा मानखो? मा जादों? खिथादो दे मा जादों? खिथादो दे, भिडिअ नायना खिथादो, नै मबाइलाव नायना खिथालाय मा जादों। खिथादोलाय नै खिथालाय दे। होनगारदो दे, जाबाय दे। नै एबारसो फोथायबाय दा लोगोफोर, एबारसो फोथायबाय। नै फिसाजोआ आंजोंनो दं। नै मेंख्ल' जाजोब्बाय मेथाइ जानानैनो, नै दागो जाजोब्बाय। फोथायबाय दा फिसाजोखौ नुनानै माबायदि। फिसाजोआ आंजोंनो दंफायो। एबारनिफ्राय बयबो सानदो आरोना आंजोंनो अराय सम थाबाय थाखासिगोन फिसाजोआ। नोंसिनो आङो आरो देखायलांबाय थाखासिगोन एबारनिफ्राय। माबाबानो जाबाय, आंखौ माने गाज्रि कमेन्ट हरनायखौल' बन्द' खालामथारदो टटेलि। ओमफ्राय आरो गाज्रि कमेन्ट हरग्राफ्रा आरो टटेलि बन्द' खालामनो हायाबाथाय नायनो गोसो गैयिफ्रा दानायसै आरोना, नायनांला। आं आरो गाज्रि कमेन्ट हरनायखौ आं सहायनो हाथारा दै। माथो बुंबावनो आरो, आं गासिनि गासिखौबो खिन्थालांजोबगोन। खनसेनोथ' गासिखौबो खोन्थाजोबनो हाया नालाय, बेनि थाखायनो ससे खोन्थानाय जागोन आरोना। खोन्थालांबाय थागोन नोंसिनो। ओमफ्राय आइसेयावनो आंनि भिडिअखौबो बन्द' खालामनाय जाबाय गासिनिसिमबो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।